खापानि ताको ते बुकसं आं नरक हाय नय दिके मलसम फाइसो बुखाय अर जगा चिनि हाथाय कतर पाइथाक सब हिनि मानो तिनि फियाबा आसक बाय थायाखो चिनि बुबाग्रा जदि बनि दिमान बनि सानमुं जदि मानि आंखे चिनि तिप्रसारनि सबा आसक बाय थायाखो तै बुसं सबा अंखारनाय आरनि जत आयां आनि याग्रा देब्रा जत बाचामानि आब्रि रक बरनि ब्रक तामो नक जत साइमनो निजिनि नक नखों हायकेबा निजिनि हामजक थांमोनि नक नखों याकारै अर चबाव जत अंखारलाय फाय नरक अर जत बुरि बतल संजे बाचामानि बरक फियाबा ननि बरया अर नखोंनि बरक हनै तामान सकदे अर जत नरक साइमनो नखोंनि हामजक थांनाय हायकेबा चामरि फांनाय बाय फायनाय रकसिया बरक खाखायो नरक जतन साइमनो आ ट्रेक ट्रेक कसन नांसाय तंनाय अर जगा चिनि बुरि बतल संजे बाचाय तनरो बां कसानाय ब्रक बिसिक जते ब्रक बाचाखा बाय नों कयता चिमे दं नरबा लाइन बाचामानि कयतानि चिमे नों लाइन बाचामानि 10टा रंनि उनि 10टा कस्त दं खा कस्त ता सातो कस्त दं तामनि कस्त सा बबारा साइना बागै दे बबारा बागै त कस्त हिया हाय देबा माय अखैमोन मा अखैया हिया वै जों न लामसय हाय देबा ना मियाले बत फायगोन हा मियाले बत फायगा जों मियाबा हायो हो खरो तो बायो नि ओ फुलानि न फायो गामि पुरानि नि सिनि एनआईटी बदनसे न गले ताथां देखनि रं माना देखायजा खायजे गया आ बागै जों हाय दं मानदा दिनि न हामबाय बाय न बेलाखे नरक साइमान kana जत सरी नरक नयमान kana जत अर नखुंनि हामजक नखुंनि सामारि रक नयमान kana जगा आं कक्सानि चाइतनाय फ्रि ट्रेक आं कक्सानि चाइतनाय बे याफन जिमिं पार्टी नयमान kana नक तै स्राबसानि बिसिङाव चिनि बुबाग्रा हायबा फा बुबाग्रा माया गोनां सफायनानै ट्रेक ट्रेक लामरि दङ तै बेसे दग्लिया जतन नर नायसनाय दङ दिनै yang नयमान kana yang मांफ्ले जतन खातुं खाजाके जतन अर सातुन सातुं हिया कस्त हिया माय अखै मानो माय अखैया हिया वै अक बुकसा खलायवै चिनि तिप्रासा बर रक चिनि लुखुनि हामजग रक चिनि बुरि रक स्पेशली नक मुइमान खाना आनि क्यामेरानि मांखलिन बिसिंतै स्पेशली बुरि रक संखानो बेसिर बाङ हनै नक मुन नुइमान खाना जतन रेग्राय रि साबाय खे कानै चुमै नक नुखुं याकारै नावनि सामुं याकारै नावनि सामुं न तरजाया वै ओ सातुं कुतुंमा बासावै और जगह चबाव अंखालाय माने नोंबर जागा नाना नोंबर थाका नरक बरन थाका जोंदे बरन फाय जोंदे खयनि और बसे घन्टा रमै नंगर लाइन बासा गासे सातुं कुतुंमा व प्राय और 3.5 घन्टा रो काखना 3 घन्टा कस्त दं खाबिलाय कस्त इंगिया जों बेलाखे माने बखा तंथखौ नरो बासावै दङ जिसिखन सातुंवै दङ जों बबाग्रा न नासिंगै दङ आबर जों कस्त निया तामनि बागै आसक सातुं बासावै नि कस्त माया आसक सातुं बासावै नों सातुं तुं जागिया माइ बो खया नों तामनि बागै रिजन तामनि नि आनि रिजन त नरो त बेबंग जतन साइमाना आबतेसा त गतालखे त साना नांलिया नं मेडिया दबो त साइमानो जे 28 तारिख हयते 27 तारिख हयते ओ जगो जतन खरंजा तामनि बागै इनखना इंगाय गआबो नता सालब्रै रंखा उनखा चबा और जगह कतर नों गवा बिसे फायका और जगह आं पुरा इगो 28 तारिख हयते फाइमानि फुल दिनि बाय पिगो 5 दिन काय दङ इंगाय गरो जों नगा थांगो फायो जों अरन दङ जे गयासा फायासा नि नखुंनि बर रक बायले नों माना देखायजा ता थांदे आसक सातुं ए चिनि फुल फेमिलि जों अ जागा फायो जतसे हामबाय बुबाग्रा तता बक चिनि मान थाइन चिनि बनि दिमान बनि सानमुं बनि मान खानै जतन मियावा जों जतन नुखै मान खाना मोसालाय मानि बाब्रो मोसालाय मानि दिनिले बम हायनाय दिनै तेबो तंथंनाय बुबाग्रा फाइमानि बागै बुबाग्रा न हाइमानि नासिंलाय दङ जों चिन बुबाग्रा न दिनै तेबो मोसालायनाय बाहाय गयाबो आं मते हिन साइमालिया आमसका ते तंथलायना आमसका ते तंथलायना साइलाब करे आबो मते हिन ते सानान जे मतन करे माने आमसका तंथक जों तामनि बागै तंथक तामनि बागै सागादि रिजन तामनि बागै तंथक चिनि मानथाय मानखा जों जे सानमानि साक्सेस जोंखा चिनि हाइनि बागै जों बालाय तंथक जाक हामबाय चिन बुबार फायका तो फारिया